खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जाय खारलांबाय नों सना। खन्थाइखौ लिरदों बिजय गयारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जाय खारलांबाय नों सना। जेब्ला आं नोंखौ नुजेनदोंमोन, आं अब्लानिफ्रायनो नोंनो गोसो होदोंमोन। नाथाय सना, नोंसो आंखौ हमनानै मोनाखै। ओइ सना, नोंनि गोसोआ बारबाय थानाय बारसो। जेब्ला नों आंखौ गोसो थोजेनो, आं अब्लानिफ्रायनो नोंखौ नोजोर होयो। नाथाय नोंहादि दंखायो गुबुन सासे। ओइ सना, नों आंखौ गारनानै थांगोन नामा? जेब्ला नोंनि बुंनाय रावा आंनि बिखा सोलेराव जाखांफैयोब्ला आं फाग्ला जायो। ओइ सना, नों आंखौ मा गोसोजों नागारगोन? नाथाय सना, नोंनि सुथुरा सानसे बेलासे देरहासारगोन। जेब्ला नों आंनि खर' सायाव समायखिरा गोदै सिमां सुजुलांनायनि खोथा होदोंमोन। ओइ सना, बे समायखिराया बहा गोमाखो? नाथाय सना, नोंखौ अरायबो मोननो लुबैयो। आंदि सना, रुगुं गैयै लैथोआव गंसे बैथा गैयै दिङा बादिसो। नाजागोन सना, आं बै दिङानि बैथा हमनो। नाथाय सना, गिबि मोजां मोननाया बावनो गोब्राब। एसेनोसै, गोजोन्थों।